new. Pura new. मोजां रायजो राजाफोरनि जि उत्साह माने गोसो एखे दुंलोबनाय आरो बहाय जोंनि इउपिपिएल नि जि केन्डिडेट जोंहा बिपुल कुमार बसुमतारी बिराद मोजां मार्जिनाव देरहानाया दिनैनि जि गेदारिं नमिनेशननि बेवहायनो नुजाथिथारबाय आरो जों उदालगुरियावबो थांदोंमोन उदालगुरियावबो बे एखे आरो हरै सोनाबहा चिरां क'क्राझार बहायबो बिदिनो दा आंनिब्ला नोंथांमोना सोंनाया मोजां हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा बेसेबां मार्जिनाव जेनगोन आं उत्तर होनि बिनि थाखाय फिननाय होनि देबरगाव बे 10,000 भटनि बेब'धानाव हाग्रामा मानाव गेदेर बिथाङा गावनो जेनगासिनो चिरां दुवार्सआवबो बे एखे बियो मोननै जारायदों नालाय बेवहाय जेनगासिनो दं दा बे जेनोब्ला सानै साथाम बायसान्स बोरैबा आस्लि बिस्लि देरहाफ्लाङोबा बे बिपिएफनि सानै साथाम देरहानायाबो इउपिपिएलआवनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजोंनो ज' जाफैगोन दिनैनि दिनाव नोंथांमोनाबो मिथियो बयबो मिथियो इन्डिपेन्डेन्ट एबा बे मा होनो बेखौ निर्दलीय होननाया माने जोंनिल' खोथा नङा जेरावबो बिनि प्रभाब एबा दिनैनि दिनाव रायजो राजा बेखौ एक्सेप्ट खालामला पार्टिखौ लुबैयो आरो बांसिन जोंनि बिटिसिनिया रिजनेल पार्टिखौ लुबैयो आनसलिकफोरखौ नैबे थाखानायासो माखौ होनदों जिहेतु पबित्रआ नामा जेरै बिदिनो गोथार पबित्र बियो आरो बे जिखिनि आदर्श दिनैनि बे जोंनि मोनसे बिसायख'थिनि समाव जे दुंदुं हाव माने बारहावायाव बिथाङा जिबायदि मोनसे रल जि माने देखायबाय दलनि प्रति बिनि जि रेसपेक्ट लिडारनि प्रति बे रेसपेक्ट बे बिराद गोजौ मोनसे जायगायाव बेखौ दोननानै जोङो जिखिनि जिहेतु गभर्नमेन्ट दाखासो इउपिपिएलआ बेवहाय बिथांखौ सारा रायजो राजाखौ माने सिबिनायनि थाखाय बिथांनो स्कप होनाय जागोन गोजोन्थों